नङा आरोना मानो मोजां नङा होननानै बुङोब्ला बिथांमोना सेंग्रा सिख्ला दाथ' नंला बिथांमोना दा बुंनो थाङोब्ला बिथांमोना आंनिफ्राय देरसिन थेवबो हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै भिडिअब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायनो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर खनिष्ठा बर'नि खनिष्ठा बर'आथ' मा जादों दायो नोंथांमोना गोबांथार मानसियानो मिथिखाबाय जानांगौ सोरबा सोरबा मिथियाखै जानो हागौ ओमफ्राय आङो जाय मिथियाखै दहाय आं फुङाव मोनसे भिडिअ होदों बे भिडिअखौ नाय सिगांनिफ्राय मा जाग्रोआमोन नोंथांमोना अब्लानो मिथिनो मोनगोन आरोना जाय मिथियाखै आरोना मा जादों साननो हागौ सोरबा सोरबा ओमफ्राय दा खनिष्ठा बर'नि आरो मोनसे खनिष्ठा बर'नि साइडनिफ्राय मोनसे पस्ट मोननो हाबावदों आरोना बे पस्टआ मा गाव खनिष्ठा बर'नि फट'खौ होनानै बाव खनिष्ठा बर'नि फिसाया मोननैसो लाइनजों माबा लिरदों आरोना नोंथांमोना बेखौ फरायना होनो थाखाय आखायाव लादों ओमफ्राय नोंथांमोना आं नोंथांमोनखौ आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरोना लोगोफोर ओमफ्राय बेफोरबायदिनो मोजां भिडिअ नोंथांमोननिसिम लाबोबाय थागोन बिदिब्ला नोंथांमोना नैबे खनिष्ठा बर'नि फिसाया मा लिरदों आं नोंथांमोननो फरायना होनोसै आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै आं नोंथांमोननो आं स्क्रिनावबो होनो हागोन बाव मा लिरदों खनिष्ठा बर'नि फिसाया गुवाहाटियाव गोदो फाननाया थोआखै रि होनदों आरोना बेखौ फुरा होनजोबला आङो ओमफ्राय खनिष्ठाया गोदो फानोमोन बियो रायजोफोर बेफोरबायदि लिरनानै बिथाङा पस्ट होबावदों आरोना मोनसे ओमफ्राय आं बे पस्टखौ नोंथांमोननि स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोना फरायबानो जाबाय आरोना ओमफ्राय खनिष्ठा बर'आव मोनसे भिडिअ बानायना होदों बे भिडिअखौ आङो नोंथांमोननो ससे क्लिप होना होगोन आरोना नोंथांमोना बे क्लिपखौ नायबानो जाबाय ओमफ्राय बे क्लिपखौ नायनानै बै हरसे उन्दुलांनो हायासै आङो ससियेल मिडियायावहाय लिरनानै होफिननोबा होफिन लोंनानैसो आङो बिदि खालामफ्लांदों होननानै मिथिबायना नोंनि लोंनानै बिदि जानला मोनला खालामनाया जाया मिथिबाय जुदि खोथाखौ मानिथाराबा खिन्थु आङो फिसायबाबो मानिनाय नङा मिथिबाय दा नों आंनि फनबो हमलायलायाखै दा मिथिबाय दा नोङो गोसोआव लाखा जुदि मेडिकेल रिपर्टआव नोङो दिहुननानै होनो हायाबा आङो दैदेनजों बिदि जादों होननानै मिथिबाय नोङो जानला मोनला बानसावलाबायनानै नोंहा लाजियाबा आंहा लाजिनाय गैया नामा लामा सामा बयबो लोगो मोनो बयबो रायलायो हो बिदि बानसावलाबायनो खर' गाज्रिसो नोंनि फिसाया बिदि होनहरजानाया आंहा लाजियाखै नामा बयजोंबो बिदि होनहरजानाया हो लिरनानै होफिनबा होफिन खयदिन फन हमालासिनो थानो नोंलाय हो गोरोन्थिखौ मावफ्लांनायखाय फन हमाखै नोङो दे लिरनानै होफिना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो फंनैसो बुंगोन ओमफ्राय बे फंनैसो बुंनायाव आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा होनांगोन आं फंनैसोल' बुंगोन नोंथांमोना बिदिब्ला आं बुंनायखौ खोनासंलांबानो जाबाय आरो नोंथाङा गावसिनि पार्सनेल मेटारखौ लानानै मोनसे गावनि फेसबुक पेजावहाय मोनसे भिडिअ होदोंमोन बेयावबो गोबांथार निमाहा बिलाइनाय माबा बिलाइनाय जाखाना थांबाय आरो दा गोदानबाव मोनसे दावराव दावसि जानायखौ गावसिनि न'खराव थानानै नैबे दावराव दावसिखौ फोजोबनो हायो बेखौनो बिथांमोना ससियेल मिडियायाव बेफोरबायदि गावसोरनो पस्ट खालामनानै होदावनानै जेनोखि दा साफा सानै इउटुबारफ्राथ' बेफोरनि सायाव भिडिअ बानायखागोन ना जेरै आं बानायदों बेफोरखौ बानायबा उनावहाय बेफोरनो बे फिसा दावरावआनो गिदिर जालांगोन आरोना उनावहाय लास्टबाराव मा जालायगोन सोरबा सासे इउटुबारा एसे बारा बुंहैबा बिथांखौहाय केस होनो मा होनो बेफोरबायदि खोथायाव थांगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुबोगासिनो सिगांनिफ्रायनो मा जाबोदों बिथांमोना मानि थाखाय दावराव जादों नोंथांमोना मोनथिनो मोनखाबाय नोंथांमोना मा बुंनो सानो बेफोरबायदि दावरावखौ ससियेल मिडियायाव होनाया मोजां ना होनाया मोजां नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आंनि साइडनिबाथ' बेफोरबायदि दावराव दावसिया बयनिबो न'खराव जाखायो बेफोरबायदिखौ ससियेल मिडियायाव बेफोरबायदि पस्ट खालामनानै होनाया आंनि थाखाय मोजां नङा आरोना मानो मोजां नङा होननानै बुङोब्ला बिथांमोना सेंग्रा सिख्ला दाथ' नंला बिथांमोना दा बुंनो थाङोब्ला बिथांमोना आंनिफ्राय देरसिन थेवबो आंनि साननायाव आं बिथांमोनखौ बुजायनाय बायदियैनो बुंहरगोन आरोना जेनोखि आंनि बुजिनायाव जेनोखि बिथांमोना हाबा जानानै दा फिसाबो सानै मोनलायबाय बेफोरबायदि बैसोआव दा ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि गाज्रि मुं सुलायनाया मोजां नङा आरोना बिथांमोनाहाय सानदों रागान सौथियाव बेफोरबायदि ससियेल मिडियायाव होदों गोजोननाय मोनदों आरोना ससियेल मिडियायाव होनानै फाननो मोननानै मोजां मोनदों जानो हागौ खिन्थु देनांहाय फिसा फिसौआ देरबोगोन अब्ला मा जागोन नोंथांमोनाथ' दा लाजिनाय गैखाला नोंथांमोना लाजिला आरोना
नोंथांना मानो लाजिबावनो देनां फिसा फिसौआसो लाजिहैसिगोन देनां लोगोफोरजों बुंजागोन नोंसिनि फिसा फिसौआ नोंसिना गोदो बिमा बिफा माबा ससियेल मिडियाआव गोबां बायदिसिना नांलायोमोन मायोमोन बेफोर काहानिखौ गासिखौबो बिमा बिफानि काहानिखौ सोरबा लोगो सासेजों बुंजायोब्ला नोंसिनि फिसाफ्रा दुखु मोनगार आरोना नोंसिनि फिसा फिसौआथ' न'आव थाबाय थायाना देनां स्कुल फरायगोन स्कुलाव थांबा सोरबा लोगोजों बुंजागोन बे लोगोजों बुंजायोब्ला बे गथ'आ दुखु मोनगोन आरोना बिनि थाखायनो आंनि थाखाय मोजां नङा बेफोरबायदि लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय